खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ आसाम एसेम्ब्लिनि लेङाइ बुंथिगिरि अमिनुल हक लस्करा कर'ना उदां जाबाय। क'क्राझारनिफ्राय लांखारजानाय सिख्लाखौ सिलिगुरियाव बोखांनो हाबाय। NIA नि बिजिरसालिया अखिल गगैनि जामिनखौ नेवसिबाय। अरां नेशनेल पार्कआव सा-3 फलान हमदों। जरहाट माजुलिनि फोनांजाबनाय दालांनि खामानिखौ अक्ट'बर-नबेम्बरनिफ्राय जागायसिगोन। आसामाव दिनै गुबुन मोननै जायगायाव गिख्रंथाव अर खामदों। दानिया आबुं रादाब। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आसाम बिधान सभानि लेङाइ बुंथिगिरि आरो सनाय बियाबनि BJP MLA आमिनुल हक लस्करा कर'ना उदां जाबाय। कभिड-19 निफ्राय उदां जानायनि उनाव आमिनुल हक लस्करखौ देहा फाहामसालिनिफ्राय डिस्चार्जबो खालामनाय जाबाय। बबेखानि गावनि ट्रिटमेन्टनि समावनो आमिनुल हक लस्करा प्लाज्मा थेरापि होदों होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि लेङाइ बुंथिगिरिनि देहायाव थांनाय 28 जुलाइखालि कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो बेनि उनावनो बेखौ सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। ओरैहाय कर'नानिफ्राय उदां जानायनि उनाव लेङाइ बुंथिगिरिया डाक्टारफोर, मेडिकेल स्टाफ आरो कर'नानि हेंथायै जुजिनायाव खामानि मावनायफोरनो फेसबुकनि गेजेरजों साबायखर बावहरदों। बेजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्थ्रि आरो सावस्रि मन्थ्रिखौबो गावखौ नांगौबादि जोथोन लानायनि थाखाय आमिनुल हक लस्करा साबायखर बावदों। क'क्राझार जिल्लानिफ्राय लांखारजानाय 17 बोसोर बैसोनि लाइमोन सिख्लाखौ सिलिगुरिनिफ्राय बोखांनो हाबाय। क'क्राझार पुलिस आरो सिलिगुरि पुलिसआ जथायै अपारेसन खालामनानै उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ सिलिगुरि खालपारा रेड लाइट ओनसोलनिफ्राय बोखांनो हायो। बे जाथायखौ लोब्बा लानानै सासे आइजोजों लोगोसे 2 सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानैबो पुलिसआ मिथिहोदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बङाइगाव जिल्लानि जगिख'पा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खराइपाहार गामिनि जाहुरुद्दिन शेख एबा जीबन आली एबा राजु दास मुंनि सासे दुथाङा क'क्राझारनिफ्राय सिख्लाखौ जुलि लानायनि नंखाय रादाय होनानै फुस्लायनानै लाङो आरो 31 जुलाइखालि सिलिगुरि खालपारा रेड लाइट ओनसोलाव फानहैदोंमोन। बबेखानि बे जाथायनि गाहाय जाहुरुद्दिन शेख आरो सलमा बेगममोनखौबो हमनानै हिन्जावसाजों लोगोसे क'क्राझाराव लाबोनाय जाबाय। कृषक मुक्ति संग्राम समिति सुंद'यै KMSS नि गाहाय अखिल गगैया जोबथेसालि सिंनिफ्राय उदां अख्रां सिङाव फैनायनि लामाया फिन गोथेबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला आबादारि दैदेनगिरि अखिल गगैनि जामिनखौ दिनै फिन खनसेबाव नेवसिदों NIA नि बिजिरसालिया। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया साबुआ पुलिस थानानि मोनथाम केसआव अखिल गगैनो जामिन होदोंमोन। नाथाय गुबुन मोननै केसनि सायाव हियारिं जाथ'यैनि थाखाय जामिन मोननायनि उनावबो अखिल गगैया जोबथेसालि सिङावनो थाहैफिननो गोनां जादोंमोन। अखिल गगैनि गुबुन मोननै केसआवबो जामिन होनायनि सायाव दिनै NIA नि बिजिरसालिया राय होयो आरो बिनि जामिनखौ नेवसिगारो। बेजों लोगोसेनो अखिल गगैया जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि लामाया गैया जायो। अब्लाबो अखिल गगैनि उखिला बिनि जामिननि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव थांगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। थांनाय हराव अरां नेशनेल पार्कआव सा-3 फलानफोरखौ हमनो हादों। मै बेदर फानगासिनो थानाय समावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा सा-3 फलानफोरखौ हमदों। हमजानाय सा-3 फलानफोरखौ मरिगावनि तालेब आली, सैयदुल इस्लाम आरो आब्दुल हुसैन होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दै बानायाव गोजावबोनाय मानै मैखौ बोखांनानै मोसानिफ्राय रैखाथि गोनां जायगायाव दोननाय जादोंमोन। नाथाय थांनाय हराव सा-3 फलानफोरा हाग्रा सिङाव हाबना मासे मैखौ बुथारनानै लाना फैयो आरो बिनि बेदरखौ ओनसोलाव फानफैदोंमोन। बबेखानि हमजानाय फलानफोरनिफ्राय हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा 80 केजि मै बेदर बोखांनो हादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। जरहाट आरो माजुलिनि थागिरिफोरनि थाखाय मोजां खौरां। सोलिफु बोसोरनि अक्ट'बर-नबेम्बर दाननि गेजेरावनो बुरलुंबुथुर दैमानि सायाव जरहाट माजुलि फोनांजाबनाय दालांनि खामानिखौ जागायसिगोन होननानै रायजो सोरखारनि बिथिंनिफ्राय फोसावदों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव गोदानै लुफुंनो गोनां बे दालांनि लावथाइया 6.75 किल'मिटार जागोन। रिपर्टनि बायदिब्ला गोदानै बानायनो गोनां बे दालांआ निमाती कमलाबारि गाथोनखौ फोनांजाबनाय नङा। माजुलिनि दक्षिणपाट आरो जरहाटनि हतिसालखौ फोनांजाबनानैसो बे दालांखौ बानायनाय जागोन। रायजो सोरखारा बेनि थाखाय 2,442 कौटि रां सेंसन खालामनाय जादों। बबेखानि बे दालांआ आबुं जानायनि उनावबो निमाती कमलाबारिनि गेजेराव फेरिनि सिबिथाया सोलिबाय थागोन होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। रायजोआव दिनै फुंबिलियाव गुबुन मोननै जायगायाव गिख्रंथाव अर खामदों। गिबि अर खामनाय जाथाया जादों माजुलियाव।
मिथिनो मोननाय बायदिब्ला माजुलियाव महन फेगुनि न'आव संग्रा गेस सिलिन्डार बेफ्रुनानै महन फेगुनि थाग्रा न'आ खामनानै सेवहांगार जालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला अर खामनाय जाथायनि बागै अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरनाय बादियै अर खोमोरग्रा बिफानाबो थांदोंमोन। नाथाय गामिनि लामाया जोबोद गाज्रि जानायनि थाखाय अर खोमोरग्रा बिफाननि गारिया जाथायसालियाव थांनो हायाखै। जाउनाव गामिनि रायजोफोरा आखाइजों दै सारनानै अर खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो महन फेगुनि न'आ खामनानै सेवहांगार जालाङो। बबेखानि बे अर खामनाय जाथायाव लाख लाख रांनि खहा जादों होननानै नखरनि सोद्रोमाफ्रा बुंदों। ओरैहाय दरं जिल्लानि खारुपेटायाव नखरारि दाङाबाजिखौ लानानै नखरसेनिनो गंनै न'खौ सावनानै होदों होननानै मिथिनो हादों। रिपर्टनि बायदिब्ला खारुपेटानि इब्राहिम आली आरो आब्दुल करिमनि गेजेराव नखरारि दाङाबाजि जादोंमोन आरो उननि समाव इब्राहिम आलीया आब्दुल करिमनि न'आव अर लागायनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।